खस्थ' मावनायाथ' गद गैखाया जोंनावहाय बिनि थेला आरोना बियो अमायाथ' लाबाय ओमफ्राय नै अमानो ओंखामसो संगासिनो दं ओमफ्राय फिसौजोखौ लानानै ओंखारलांनो थिनबाय आङो दुगैनोसै नालाय ओमफ्राय आद्राखौ आं नायबाय आरोना खांनोसै मोनखाबाय ओमफ्राय नै दै गुदुं लाङो जोंहा कन्टिनिउनो दै गुदुं जानानै दोनसै आं ओमफ्राय सिगांनि ब्लगसआव फोरमायदोंमोन ना आङो सनाफोर दान्दिसे उनावनो ओमफ्राय कारेन्टआ फैदों आरोना आं माने दंखलखौनो मारिनो नाङासै एकदम नै आजाव खाथुरबाय ओइ टेंखि थोस्ल'था सुग्रायावबो सोखाथारबाय टेंखिसै आरोना आङो नै ओमफ्राय दैया जोंना दा बायदियाव मादि एकदम हासुदैयासो माबायो आरोना बांसिन ओंखारो मोसौ हासुदैयासो नायदो बिदिनो आरोना आं गोदो गोदाय थांनाय बोसोरना गोबाव जाबाय खोमाहाय देखायखादोंमोन आरोना बिदिनो गयो होननानै नै बिदिनो गयो आरोना ओमफ्राय सोरनाबा बोरि एकदम गोजौबा बिसोर गबावला आरो दा जोंना गयो दैनि अभाब जाद्रायथारा आरोना बे कारेन्टआसो सुखाथारनोसै आं गाबोन समफोरबा मा जालायो कारेन्टआबा मा जि जोम दङ एसे एनै ओंखारनाय साफा सुजोबखाबाय आं आरो बेखौबो लागावनोसै दुगैखाथारसै खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानब्लग इउटुब थामखौ फेन खेवसाव बरबावबाय सय माजियाव जो फवाननाय महर लानो सोनाफोर दा मुगायनिफ्राय ब्लगसखौ फरायजोबबाय साइलामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सिगां ब्लगसन फोरमायखाबायना मानसिया बहा दंफैयो ओमफ्रायहाय एकदम जाब्रा जाथा मावनानै माने दासो दुखांदों आरोना एसेसो सिगाङावनो आं खिथाखादों आं फैनाय लोगो कारेन्टआ फैदों होननानैहाय थ' गारहानै दै जगसे दै फुरा फिलाप खालामनानै लाखाजोब्बाय आरो गारहानि आद्रा थानायखौबो नै गतिके दिनै आरो गाबोन जुदि बायसान्स लोंनो थाखाय कारेन्ट थांबाबो दंखलनिफ्राय साबा मोनो थावबाबो दैया जोबथ'ला आरोना नै बे आंनिनो आखल लेथेर फेथेरा गाइखेर माबानायाहाय ओमफ्राय नै हजोंहायनो बे सासे मादैमोनहा लाव हाखावदोंमोन नालाय ओमफ्राय आंखौ जानो बानानै खावसेहरदोंमोन ओमफ्राय आंबोथ' जायासै सानसुआव ओंखाम थ' लानानै फैबाय आरो दा बेखौनो आलुजों लागावनो सानबाय ओमफ्राय गथ'फ्राथ' बबाव लाव बारा गद गैया नालाय ओंखायनो दालि एसे आरोना आङो थाबथां थिबथां खालामसै सोनाफोर थारमाने फैनानैहाय ओंखाम जाफैयासै आरोना दिनै सानसे ओंखाम जायाखै ओमफ्राय नै दा 5ता जानोसै थाबनो बहायनोसै 6ता सार 6ता 7ताफ्रावनो आं हजम खालामगोन आरोना दिनैहाय खालि नानिनोल' आङो मा खालामदों गाइखेरजों ओंखाम जाहोदों आरोना ओमफ्राय माजों बिमायंजोंहाय ओरैबायदि माने ओंखामा ग्रोब ग्राब मुलि नांगौबाबो गैया आरोना ओमफ्राय आं बै आब' प्रेगनेन्ट बाहागिनावसो दै लांफैनायाव जोंनावसो दै लांफैयो बेस्रा बिसिना दै दंखला दै गला माने बोरि नालाय दै लांफैनो आब' ओंखाम इसे दं नामा होननानै राजाखौबो सोंबाय बेबो जाला होनबाय ओमफ्राय आंबो जानो गोसो गैला टाइमानो मिलायखाला आरो खामानियानो हांखुर जाखाबायानो ओंखायनो आब'नाव ओंखाम दं होननायखाय एसे लानानैहाय फिसाजोंल' दौबाय आरोना थ' फिसालाजों आंजों सानसे ओंखाम गैया खनसेनो जानोसै ओंखायनो थाबथां थिबथां बहायखानोसैबो आरोना थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं मा देखायनो हायो मा देखायनाया खिन्थु आं बे किटचेननि खामानि मावनोसै माया माने थास' बिथ'रि खानो थांदों आरोना नानिजों बेरायहैदोंमोन नानिया फैफिनबाय ओमफ्राय नै सासे गावनि लोगो टुक्लुक्लु मोनलायबाय बिहाबो हैनै गेलेगासिनो सानैजोंहाय थास' बिथ'रि खानो थांदों आरोना ओमफ्राय थास' बिथ'रि खानानै फैबाथाय साहा फुदुंसै ओमफ्राय आं एफाजोंनो ओंखाम ओंख्रिनिबो लाहार फाहार खालामनानै लाखानोसै आरोना ओमफ्राय आंनि ओरैबायदि अबस्था ना गथ'फोरनिबो गानबोनाय लिलाला आंनि नै दख'ना दाखोन गानस्लायनानै गालांनाय गाननानै फैनाय मावजि खोमोन बुस्रिनाय माने जि जिलाबाबो दोन्दों आरोना आङो सुथेखा बुरखाय माबा माबि बुस्रिनो मोजां मोनो गथ' गथायनि सुखाजोबथारबाय आङो ओमफ्राय मा होनो ओरैबायदि अबस्था आरोना सुनाफोर आं दा मबाइलखौ लानो हाथ'ला सिगाङाव जे आं फैनाय ब्लग सोदोंमोन बेखौ आं इडिट खालामबो टाइम गैयामोन मा गैयामोन जास्ट खालामनाया बावाखै ओमफ्राय आपल'डाबो दे खयथायाव जागोन आं मोनथिया खय घन्टा लागोन आं मोनथिया खिन्थु नैबे बनाव दोनबाथाय एसे लासैनो जालाङो आरोना मिन्थिला खय घन्टायाव जागोन आं माने बै भिडिअ सिगांनि आपल'डानो जायाखै ओमफ्राय आं नैबे भिडिअखौ शुट खालामबाय दा बाखि आं एकदम खामानि दामानि मावस्रांसै जेराव थायो मा खालामो मा मायो एसे सेयार खालामलाङो नालाय ओंखायनो सेयार खालामदों आरोना साननो नाङा जे नोंनो मा कन्टिनिउ नोंनि मा मावदों बेखौ नायनांगौ नामा होननानैहाय नायबानो जाबाय अननानै जिहेतु नायनानै सोरबा इन्ट्रेस्ट मोनफायो आंनिबो हालोदा बेबायदि होननानैहाय थ' जेराव खिथाया माने खामानियानो खामानिखा जायना खामानिखा ओमफ्राय सोरबा एसे आजादि मोनजादोंमोन मालाय बिस्रा आजादिखा थ' आंना बैयावबो खर'आ सानानै फैखादोंमोन न'आव फैनानै एसे दुरबल देहाबाबो माने बावगोमालायबाय आरोना उखैनायखौनो बावलायबाय आङो खामानि हांखुर जि जोम जाखिनि दङ मानो होनबा कारेन्ट थानाया बारा गद जाया नालाय सुस्रां लाखानायावनो आं माने ओंखाम संनानै जे संफ्लेनानै जे जाफिननांगौ बेनि माने आं लेनदेन गैला आरोना थ' आङो नैबे एसे सिगांनि भिडिअ खालामनायखौ आपल'ड खालामनो नाजानोसै ओमफ्राय आं किटचेनाव लागावहैनोसै आरोना ओमफ्राय ओरैहाय लावहाहां आङो साहाखौ फुदुंग्रोबाय आरोना माने सासे मादैबो फैदोंमोन नालाय एफाजोंनो लोंनोसै जोंबो लोङाखै नालाय ओंखायनो नै गाइखेरनि गोमो साहाखौ फुदुंनानै लाबाय आरोना सोनाफोर बे गाइखेरा जाहैबाय मा आङो नै जोंहा बान्दा लाबाय थाग्राया हजोंहाय थफ्लाथाम लानानै फैखादों आङो ओमफ्राय पेमेन्ट होनानै फैखादों आरोना रुबबार हरोमोन नालाय थोआखैनो बिसोरनो ओरैबायदि
साहा पानि लोंनायाव अयथासार गावसोरसो फिसा फिसायावल' जेव जेव नुगोन एसे देरबाथाय नेवलायजोंसो साफा मोनजानायाव बथाय मासे मानैल' मोनजागोन खोमा बे दाउखौ आसुरित नै दाथ' एकदम जेव जेव नुलायनाय आरोना दाउसाफ्रा एसे ओइ सोर जाथाव जानानै दङ जानानै न'आव हाबदो बिराद आदारबो नांगौ मिमि ना मोनो ना मोनो हे दाउनि जातफ्रा अयथासारि लाय मा जाखो बियो मावजि बिमाया मैयाना हनै गथ'आ फार्स्ट टाइम बिमा जानायसै बेयो अन्थाव बाथाव मावजिया गिगोन मा जोंनावनो थाबाय थाखायोमोन आयै साहा पानि लोंखां आरिखां बे जाबाय जोंनि फुंनि नोजोरा मतलब सिदा सिदि उरि बाबा नों बिदि सिनायगासिनो दं बेखौ जादि हमलायनानै ओरै दङ लुकुरु पुकुरु दाङालाय तुन्तुलु तुत्रु दांजाया बिसोरलाय ए गोमोनसो होमबालाय नों नुहुराखैना ने ए फैदो बाराबा अरजागोनबो फै नाहरगोन फै बैखौ दाङाहाय नै बिलाय माथो टइं हागुरिफ्रा खिजोब्बाय जादों मालाय नुबाय थ' थांसै ज' दाउ फिसा ओइ आमोलाव जंगलनिफ्राय हमनानै लाबोनाया नै दुरुङा गोरा जाथारबायनो आबैया खेवदों थ' बौवो माना बौजोब्बाय हनै दे गोजान जानोसै थ'दो गोजान जानोसै एसे बैनिफ्राय नायनोसै हाबाब अमा खिबो मुगैया जेबो मुगैया दुरुं खेवदों आबैया ए गैलाहाय जालाहाय बैथिं खामानि मावनानै आबायजों अमा जाहैनायाव थांफादो होनबाय ओरै थिनहरबाबो जाला ओरै लाबाबो जाला आरोना आथिं सुनो बाहाना मारिदों बियो दे एसे लंपेन्टआ सिदों र' हारसिंसो सुबावलायगोन दे गथ'आ मोजांथारहाय मोनसेयावबो थांला आया अमा खि दालाबाव नोंखौ दा होरां फैदो बारा बारुवा मेसे खालामदों ओमफ्राय सुनाफोर ओरैबायदि आरोना हराव खारनाथ' दंमोन बबे समनिफ्राय खारना थांगोन नै फुंनिफ्राय दासिम कारेन्टआनो गैया आरोना फालोसो मैया गारहा गुरैयाव दै सोनानै दोनखादों आङो ओमफ्राय नै दुगैनो लागाफ्रा गैला दा कारेन्ट थाब फैयाबा दुगैनाय समफ्राव दंखला मारि आरो लागाव बोथोरानो बिदि जेबो बारहुंखा बाराखै अखा बायाखै थेवबो बबेहाय मा प्रब्लेम जागोनथाय गैया सम बिदिनो प्रब्लेम जायो माथो होनबावनो आरोना नानि खाथियाव थांनाङा जाथों गिलुंसो सिख्लायावबा गियामोन बिमा जानानैसो एसे बेस्रा जिबनखौ बांसिन खेयाल लाखिनांगौ जाबाय सिख्लायावबा जा अख्रासोमोन बियो मुरि मुरा बियै जाग्रा हास मि जागोन आं जायो जा नै बिमाया बेनोमोन जाबाय दासो होदोंमोन सानसे मोनलायबाय आं फैबाय थाखागोन बियो ओंखाम जानोबो दाहाय दाउआबो सेलाय बेलाय नोंस्रा मा बडिगार्ड हेलौ ए बे दुद्रु जायोथ' दुद्रु जायोथ' ओइलाय नायदो जाबाय नामा नै सनाफोर रं लाबाय आङो हेपि हलि बोरो नाङो नाङो बोरो हेपि हलि ओइ गस्ला मोजांखौ आं गुसुखागोन ओरै फै आबैखौबो फोरोंनानै फोनहैदो मैयानिफ्राय गेलेनो दावरावजासैलाय बिनो जाबाय नोंसिना हो मबाइल दोनदो कारेन्ट गैया मा गैया बेटारि गैया फैदो आबैखौ फोनसै मोनसे फैदो आयै नोंबो आबैखौ बथा होननानै हमसै फैदो आबैखौ फैनोसै हमनानै होनलाय आबैखौ ओइ मैगं गलायगोन हनै आबैखौ होनदो
đâu có dậy nữa nặng mà thôi đi ăn đừng thằng ấy anh có phun lấy thằng này à điện vào cái đây phải thả thằng giúp Đi được. sao Ba. thấy nếu này sao Người ta không sao mình gì. thấy đó phần nào đấy mà ba đặt vào nó đâu Chưa đắp cái gừng nào. không phải ba đang làm gì vậy Thế nâng ăn đi. Hey, cara khi. thấy đó phát sang đây Đâu, lu được à, đâu không phải không được thằng nào. ba nó cũng phải làm Nhà nào có đắp cái gì nào. Mà đâu có đắp cái gì được. Lu được. Con của phân được phân ta. Mami har du ofta? Ai, jag tar den här. Holi. Nè lại. Ăn một cái lông thì nó lấy cái lông cái cốc. Dạ, vậy chúng ta vừa sang này video Holi à na. Đâu bagi là ba mà thôi bộ. Sepakat miss kalam biar na. Thằng này bây giờ rồi gile nên mình đừng muốn nói sepakat hay virat ne. To than là gì cái năng ở, chúng ta gaya na ibar Holi menak sih. Water mana? Mama mencim mana? Bisnalai. Makin thằng này bây giờ rồi heavy này bây giờ kiểu nó bị thằng cũng vang rồi. Holi phân mình đang muốn ekdom noi bây giờ đi buôn ở na. Saya này đừng bị miss kaskan. Serba berkata này đừng vào bisnalai. Kisah này biar na. Mana thằng này bây giờ logo mình lấy đừng mình nani hay. Noi besar ni uno logo mình lấy đừng mình nani ada. Này đã gila noi thôi bad hơn marguli dance. Sa biar जोंना नै ओमफ्राय माइयाथ' गोजा रं लागाया नालाय ओंखायनो गोथांखौ आं इस्तेमाल खालामबाय खिन्थु गोजाबो दङ गोमोबो दङ दा फिसाफोरा पिस्कारजों गेलेथोंसै बोथोरनि जुनैनो नै पिस्कारा एकदम माबानो गोसो गैला आरोना आङो दासो बेहा पेकेटखौ लानानै बिबैखौ एसे थुहैलाय आंखौ एसे गन्थंआव थुफैलाय खालामगासिनो दङ दोनथ'नो मा दायो पिस खालामनांगौ सना मोजां मोनदों गैला गस्ला लंपेन्टआ लागाव थादोंहाय दायो सुगोन हलियावलाय ना सोना ना दा सोना बोरैबा साइडआव बिमायंबो दंमोन आरोना बेवहाया जोंना बिफानि बिदायाहाय ओमफ्राय बेखौ भिडिअ ओंखारनाय जायाखिसै बिहा माने केमेराया बिथिंनाय जायाखिसै नालाय बेखौबो एसे लागायनानै प्रनाम खालामबाय जिखिया जादोला आरोना बाय बायनोसै नंमारगौबो आं ब्लगखौ दोनथ'नो नागिरखाबायबो बाबाया आइसक्रिम लायदों बिफाया बाबाया हेपि हलि होननो मोनासै दायो बाबाया फन खालामबा हेपि हलि होन दे बाबा हेपि हलि होन खुगाजोंनो होन दे बाबाया मोजां मोनगोन दे बेयाव जिरायला बाबाया बबाव जिरायबावनो ओइयावसो बाबाया हेल'आवसो गोजानावसो दङ हेपि हलि होननाया मोजां मोनथारदों गथ'खौ लाजिलायो आया फोथारसो बिलाय मानावबो दङ ना आरो आबैनावबो दङ आरो आयं फोथारनावबो दङ आयंनावबो दा जेखियानो जादोला बारलांसिगोन जेरैखि जाया दिनफोरा बिदिनो सान्दुंआ एसे राहांबोगासिनो दङ ओमफ्राय आङो माइया थास' बिथर सायगासिनो दं नालाय आं नाफामजों ना गोरान दङ गोदाय बेजों एग्लिनोसै गाजर आलु भाजा एवनोसै मैया मोनानि दालि दङ गथ'फोरनो फुदुंबाय बेखौनो आङो ब्लगसो ओमफ्राय साननैनिजोंसो ज' जाबाय आरोना गाज्रि मोननांला आंनालाय बिदिनोसै मैया माने ओरैबादि फटकरिया लिलिलाला थाब जानोसो होनो थाबखौनो जानाय जायाखै आरोना मैयाबो बिदिनो थेवबाबो 7:30सोआव जोबदों आरोना जानाय खामानिया आंना ओमफ्राय बेनिफ्राय आरो एसे एनै खामानि ओंखारनायखौ माबाय दुमफ्ला आरोना खतम दसे गोबाव उन्दुनानैसो सिखारफिननानै दसे मबाइल नायफिनलायो आरोना लोगोफोरनि भिडिअ बिफाजोंबो रायज्लायफिनलाय जानाय बेबायदिसोमोन आरोना मैयानि समा बिदि बारलांदों ओंखायनो ब्लगखौ फुरा खालामनो हायाखै आङो ओंखायनो दिनै जों मिक्स दा जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय ब्लग्सखौ नायलांबाय गोजोननाय मोनबाय आङो न'आवनो आरो हलिया गेलेबावबाय जोंहा साबाजोंनो आरोना सासे गैला नालाय 6 जन जागौमोन Thank you so much लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांना हेपि हलि अल अफ इउ गाइस इंराजिनिबो रोंलायलाङा दा थाबथा जानानै मोनसेसो वर्ड थालांलायगोन आरोना थेंक इउ सो माच